सिमेन्ट दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि 35थि जखन्थाइ फैगौ जानुवारिनि 4 अक्ट'आव जानो गोनां जि हाबाफारिखौ नोजोर बोनानै दिनै जि लाइ खुन्था गायसननाय बे हाबाफारियाव जोङो सिमेन्ट दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि हांख्रायनाय बायदियै बोखावजायै लखिमपुर जिल्लानि दुलाराय बाथौ गौथुमनि दौरि हान्जानि गाहाय नेहाथारि एस' सरगियारि बिथाङा जोंनि गेजेराव मोनफैनानै जोंनि जि लाइ खुन्थाखौ सिमेन्ट दख'रानि लाइ खुन्थाखौ जि गायसननानै होफैबाय। दा बेवहाय जोंहा फैबाय थानाय जि 4 जानुवारियाव जि जानो गोनां जि हाबाफारियाव जोंनि जि गेवलां मेल जागोन, लोगोसे सिमेन्ट दख'रानि जि जखन्थाइ जागोन, बे हाबाफारियाव जोंनि सिमेन्ट दख'रानि सिङाव थानाय गासै बर' गामिनि जि लाइमोनफोर, गामिनि गागि आफादगिरिखौ गामिनि जि गागि आफादगिरि बिथांमोनजों लोगोसे गासै गामिनि लाइमोनफोरखौ जों बेवहाय बाहागो लानायखौ जों लुगैगोन। बेवहाय जोङो थुनलाइ बादायनायनि जि खन्थाइ बादायनाय जि हाबाफारि बिथिंफोरखौ लादों। जि गेवलां मेलाव जोंहा जों हांख्रायनाय बायदियै दुलाराय बर' फरायसा आफादनि सोलोंथाइ नेहाथारि बिथां सारा जोंनि गेजेराव मोनफैगोन आरो बेवहाय मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि सासे नेहाथारि बड'सा ब्रह्म साराबो मोनफैगोन आरो धेमाजि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि हिरण्य साराबो जोंनि गेजेराव मोनफैगोन आरो बेवहाय जोंनि हालामाव थानाय गुबुन गुबुन माहारियारि आफादनि जि आफादनि दैदेनगिरि बिथांमोनाबो जोंनि गेजेराव बे गेवलां मेल हाबाफारियाव मोनफैगोन। बेनिखायनो मेहेर गोनां खालामनो थाखाय जोंनि सिमेन्ट दख'रानि हालामाव गोलैनाय जि गामिफोर बिथांमोनखौ जों लोब लोब फैनानै बे हाबाफारियाव बाहागो लाफैनो थाखाय जोङो सिमेन्ट दख'रानि जानानै जोङो गुरैयै खावलायहरनाय थाबाय। आङो फंनैसो बुंनो थाखाय सिगांनो दा जोंहा सिमेन्ट दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि खुंगा 35थि जथुम्मायाव आं बेखौनो खावलायनो नागिरोदि जोंहा गोबां जोंनि ओनसोलाव आरो जोंनि आन्सलिकआव सिमेन्ट दख'रा आन्सलिकआव जोंहा गोबां सोलोंथाइनि सायाव गोबां गोबां बिथिङाव गोबां सोलोंनो गोनां खामानि माबा दोङो। बेनिखायनो आङो फैगौ 35थि दुलाराय बर' फरायसानि जथुम्मायाव जानुवारिनि 4 अक्ट'आव आङो गाव प्रधान जानानै आङो आंनि ओनसोलनि गासैबो रायजो राजाजों लोगोसे फरायसा फरायसुलि गासैखौबो बाहागो लाफैनो थाखाय आंनिफ्राय खर' गंग्रायै खावलायनाय थाबाय आरो लोगोसे सिमेन्ट दख'रानि सिङाव थानाय गासैबो रायजो राजाखौबो बै दिनखालि फैनानै गोगोमै बाहागो लाफैयो, बेनि थाखाय आङो गाव प्रधान महरै खावलायनाय जाबाय। गोजोन्थों। गिबि गिबियावनो खुलुमबाय। दिनै सिमेन्ट दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि 35थि बोसोरसालिया जखन्थाइनि दिनैनि बे गाहाय खुन्थिया गायसंनाय बे समाव बाहागो लाफैनाय जोंनि गासै सिमेन्ट दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां आफादगिरि नेहाथारि आरो लोगोसे आंजों लोगोसे जिरायनो हानाय जोंनि 65 नं गामबुरा जोंहा दिपेन गयारि आरो लोगोसे दिनैनि बे हाबाफारिखौ गोथारै दै गोथार सारनानै जोंखौ फोथारनाय जोंनिनो दौरि मानगोनां गिरिश खेरखातारि। दिनैनि बे गाहाय खुन्थिया गायसंनायखौ लोब्बा लाफानानै दुलाराय बर' फरायसा आफादनि आं गिबियावनो बेखौसो बुंनो सानो, जोंनि बर' हारिखौ गिबियाव गोख्रोङै दैदेननांगौब्ला जोंनो मोनसे गाहाय खुन्थिया जोंनो नांगौ जायो। बे गाहाय खुन्थियाखौ लोब्बा लाफानानै दुलाराय बर' फरायसा आफाद होननानै मोनसे आफाद दानानै जोंनि बर' हारिनि जेंना जेंसिखौ लानानै अलखदाव गोलैनायखौ लानानै जोंनि थामोनथानिफ्राय लानानै मोनफ्रोमबो बिथोनखौ मावनो हानाय मोनसे आफाद। बे आफादखौ दुलाराय बर' हारियानो बिदि खौसे जानानै बे आफादनो गासै बिबानखौ होनाय जादों। जेरै 1967 मायथाइनि 15 फेब्रुवारिनिफ्राय दुलाराय बर' फरायसा आफाद जोनोम जानायनिफ्राय दिनैसिम जोंनि बर' फरायसा आफादा खना खनलायैब्लाबो जोंनियाव गोदो हाबना थानाय जोंनि बर' माहारिफोरा अलखदाव गोलैना थानायखौ बोखांबोनानै बुथुमबोनानै दिनै जाबायदि जोंनि बर' समाजाव खौसेयाव दिन्थिफुंबायनो हादों, बेखौ आङो बर' फरायसा आफादनिसिम रोजा रोजा साबायखर बावबाय। जिहेथु बिथांमोननो जों गासै बर' हारियानो नोंथांमोननि मावनायनि गेजेरजों, नोंथांमोननि बिथोननि गेजेरजों जों बर' समाजा खौसेयावनो दङ। नोंथांमोना मावनो दागि मोनफ्रोमबो हाबाफारिखौ नोंथांमोना मावनानै जोंनि बर'खौ खौसेयाव लाबोनो हानाय गोहो बोलोखौ नोंथांमोनानो मावनो हायो होननानै जों गासै बर' समाजा जों बिथांमोननो जोङो होखादों। दा बिनिखायनो दुलाराय बर' फरायसा आफादनि मावबोनाय दिनैसिम जोंनि गामियारियावबो गोबां गारजेनफोरखौ लाफानानै आरो फरायसाफोरखौ लाफानानै जा खामानि मावबोदों, खोब बाख्नायथाव बे मोनसे खामानि। गुन गोनां सोलोंथाइ दासिम जोंनि बर' फरायसा आफादा लाबोगासिनो दङ आरो दासिम जोंनि गथ' गथायफोरा बे गुन गोनां सोलोंथाइनि गेजेरजों हयथ' गोबाङानो गोबां मोजां गियान बोसोन मोननानै दा गोजौ थाखोआव फरायनो हानाय गोहो बोलो मोनदों। जाहाथे बर' फरायसा आफादा मोनफ्रोमबो खामानियावनो जों रायजो राजाखौ खौसेयाव लाफानानै मोनफ्रोमबो बाहागोआवनो जोंखौ लाफानानै, आरो आं मोनसे बर' फरायसा आफादखौ खावलायनो लुबैयो जे जोंनि कलेजाव फरायनाय फरायसा फरायसुलिफोरखौ जाहाथे बोसोराव खनसे बा खननै मोनसे बिथांमोननि अफिसाव लिंहरलायनानै खोब मोजां गुन गोनां सोलोंथाइनि सोमोन्दै फोरमायनो हागोन बा बुजायनो हागोन, बेफोरखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय आसा खालामदों। बधय बिथांमोना मावनो हागौ, आं नुवाखै, आं बुंबाय जाहाथे अरायबो जोंनि फैबाय थानाय फरायसा फरायसुलियानो इयुननि जोलैयाव जोंनि बर' हारिखौ फेदेरनाय फोसाबनाय मोनफ्रोमबो साख्रि बाख्रि राजनैतिक भाबैब्लाबो मोनफ्रोमबो हाबाफारिखौ जोङो दखल खालामनो हानानै गुबुन हारिजों जाहाथे जों फेर मारिनो हानाय जोंनो मोनसे गोबौ मोनसे जोंनो गुन, बे गोबौ गुनानो जाहैबाय मा जोङो सोलोंथाइ। बे सोलोंथाइनि गेजेरजों जों गोबां जोंनि बर' हारिखौ जौगाखांहोनायाव जों खामानि मावबोनो हायो। बेनिखायनो आं आसा खालामदों बर' फरायसा आफादा बेफोरखौ लाफानानै मोनफ्रोमबो बिथोनखौनो बिथांमोना मावबोबाय दङ। जों बहाय गासै रायजो राजाया जोंनि सिमेन्ट दख'रा बर' फरायसा आफादजों लोगोसे जोंनि सिमेन्ट ओनसोलनि गासै बर'फोरानो खौसेयाव दङ आरो खौसेयाव थाबाय थागोन आरो बिथांमोनजों लोगोसे जों सोलिबाय थागोन। दा फैबाय थानाय जानुवारि दाननि 4 अक्ट' 35थि जखन्थाइनि जि मोनसे मेल, बे जखन्थाइनि मेलनि गेजेरजों बिथांमोना आलासि लेंहरनानै जिखिनि जोङो बे आलासिनिफ्राय जोङो जोंनि नैबे गामियारि ओनसोलनिफ्राय फराय।